गुड मर्निं बयनिसिमबो गोजां बोथोर हाबनायखाय कम्बल फिसाजों जाला होननानै कम्बल गिदिरखौ बक्स फालेंनिफ्राय हाननानै माखासे सुजायैखौ गोरानैनो फोरानबाय। ओरैनोथ' जोमजाया नालाय बेखायनो सुजानायखौ सुनानै फोरानबाय दा दाफोना साजोबनानै दङ बेखायनो दसे जिरायबाय बिनि उनाव ओंखारलांनोसै खामानियाव। हेल' लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल मम एन्ड आबिदिया। खामानियाव फैबाय नै खामानिया बेनो जोंहा प्ले स्कुल खुलिदों नालाय आङो प्रि प्राइमारि स्कुल एबा प्ले स्कुल काजलगावआव बेनिनो रुम फोसाबनो आयंमोनहा मैयासो हगारदों नालाय रुमखौ न' गोदानाव गावस्रा थांनायखाय बेखायनो रुमखौ दिनै फोसाबनानै कालार मोजां फुनफिननोसै। खोरखि दरजायावबो मोजाङै कालार फुननोसै आरो स्टिकारफोर दङ बेखौ सिथाबनोसै। बिनिफ्राय नैबे गेलेग्राफोरखौ जोङो मोजाङै साजायनोसै। बिनि थाखायनो फैदों आरो दा नै बिसोरो रं फुनगासिनो खोरखि दरजायाव। वालनि रङा सफैथ'वाखै, लायनो थांदों, बेखौ दसे उनाव फुनगोन। बिनिफ्राय बिराद दुस्थ' खालामबाय थायो सानैबो आरो उन्दुनोबो ओंखारबाय खोमा बेखायनो आङो सानैखौबो लानानै फैथ'फिनबाय न'आव। ओंखामबो जायाखैमोन नालाय बिसोरो बेखायनो ओंखाम जाहोनानै दसे फुथुनानै आङो थांफिननोसै होननानै बेयावनो आरो आबिरा थांफाफिनबाय गेलेनो होननानै बिमादैफ्रा लाना थांफिनबाय बेखायनो आं बेखौ थांनो होबाय। बिद्याखौ दा फुथुनानै दोननानै आं फुङाव सुनाय कम्बलफोरखौ थिखांनानै गालांसै। निहिर नांबा मोनामगोन ना दा आङो मोनायानानैसो फैगोन नालाय बेखायनो बेखौ फुथुनानै दोननानै कम्बल सम्बलफोरखौ न' सिङाव थिखोनानै गालांनोसै आङो आरो बुनांगौ माखासेखौ बुस्र'नानै बियो नैबे जोंनि बेन्चआ जाहैबाय स्टाडि टेबोल जागोन। बियो गथ'फोरनि फिसाल' बानायहोदों जोङो सियार फिसाजों जानायनि थाखाय। कम्बला नै फिसाया रानबाय, गिदिरा बेसे सुजायाखै नालाय ओरैनोल' फोराननानै दोनदों। बेखौ थिखोनानै आङो माखासे राननायखौ खननानै दोननोसै आरो बे गिदिरखौ गाबोन खनसे समफोर खनसे लामबावनांगोन बेखायनो ओरैनो जाबनानै दोननोसै। माखासेखौ खननानै दोननानै आङो दायो साहा फुदुंनानै लांनोसै बिसोरनो गाइखेरनि साहा। मानो होनोबा बिसोरो रं फुननो थांबावबाय आंनि लोगोफोरा। आंहा थांनाया एसे लेट जाबाय। नोजोर होदोंना गाइखेरखौ जाननायनि सिगांनो गेसखौ माबायदि ब्लाव सुनानै दोनदों। बेबायदिनो आंनि खामानिया आं बावगारफ्लांबाय थायो, मावला बेबायदि खामानिखौ सानबाबो मावफ्लांबाय थायो। बेबायदियानो दिनै एसे गाबोन एसे ओंखाम संगासिनो गेसा जोंगारगुलायो खोमा ना। जेखियानो जाया मानो आं बिस्कुटबो लांफानोसै। बिस्कुटखौ लांगोन आबिरनि टिफिनावहाय सोनानै। प्लास्टिकखौ आं नागिरनानै मोनासै नालाय बेखायनो बेयावनो सोनानै बिद्याखौ उनथिंजाय बानानै बाजानो बाथारदों सिबाया। गाइखेरा गोदौहांबाय नै साहाखौ नायनानैथ' बिराद गोथाव जागोन बायदि नुबाय, नाथाय साहाया गाइखेरा एसेल' जानायखाय आङो पाउदार गाइखेरसो लगायदों। लोंग्राफ्राबा गोथाव मोनगोन ना मोना लानानै थांनोसै जायखिजाया फ्लाक्सआव सोनानै। नै आङो आबिरनि गाइखेर बथल सोग्रा बेगाव सोबाय, बिस्कुटखौबो बिनिनो टिफिनाव सोनानै लानानै थांनोसै बिसोरनो साहाखौ हैनोसै। सानैयाल' मिथिगौ साहा लांगोन होननानै, माखासेया मिथिया। दा नुब्ला खुसि जालायसिगोन आरो लोगोफोरा आंनिया बिराद मोजां मोनोना आंखौ दुब्लि बारियाव फिसा बानानै साहा हैनो नागिरनाय माइ गायनायाव बायदि नुलायलायदोंना, गोसोखांलायलायदों बेबायदि समखौ। मानसिफोरखौ नुयोमोन ना बेबायदि दुब्लि बारियाव फिसा बानानै साहा हैनायखौ। जेखियानो जाया मानो आं लामा बारस'नोसै, बिराद गियो आङो लामा बारस'ना थैगोन बा बबाव गिनायासो बांसिन होननाय बायदि। दिनैनि ब्लगनि गेजेरजों आङो जोंनि प्ले स्कुलनि लकेसनखौ खोन्थानो होनना सानदों। नैबे जाहैबाय काजलगावनि हन्डा श'रुम आरो बेयावनो पस्ट अफिसबो दङ। बिनिफ्राय ओरैजाय फैनानै बै अदाब धाबाखौ नुखाबायना काजलगावनि मानसिफोराथ'। बे अदाब धाबा जाहैबाय। बिनिफ्राय ससे फैबावनानै ओरैजाय बैयो पेट्रल पाम्पखौ नुहुरदोंना, पेट्रल पाम्प खाथियाव, बै पेट्रल पाम्पनि खाथियाव नैबेहाय बिल्डिं मोनसे दङ। बे बिल्डिङावनो मारुति सुजुकी श'रुम गोदान खुलिबाय। बिनि उनाव बे बिल्डिंनि उनथिंजायनो प्ले स्कुल खुलिनाया न'आ नैबेनो। न'आथ' फिसाल', बिनि खारना जाबाय जों बिराद न' नागिरबाय, जोंनि सुबिदा बायदि जों नागिरनानै मोनाखै। जोंना स्टार्टिं दासो जागायदों नालाय जोङो, बेखायनो जों बेनिफ्रायनो जागायनोसै बे न' फिसायावनो होननानै बेयावनो जों साजायथ'बाय आरो न'खौ बारा मोजां मोनाखैबाबो जोङो मास मोनब्रै मोनबानि उनाव जोङो न' मोजां नागिरगासिनोखा। मास मोनब्रै मोनबानि उनाव जोङो न' मोजाङाव खारफिनगोन। बेबायदि साननाङा जे नोंसोर न'आवनो जाथारा होननानै, उफाय गैया। जोङो स्टार्टिंखौ खालामनो जागायजेननो थाखाय जोङो बे न'आवनो लाथ'नांबाय। जेखियानो जाया नोंथांमोनहा गावनि गथ'फोरखौ जुदि एडमिसन लानोबा फैनानै खबर लाफैबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों। थेंक इउ।